गसाइगावनि खुमगुरि गामिनि आदिवासी हारिनि सुबुंफोरा गामि गंसेनि एमएलए जिरन बसुमतारीनि नुजाथिनायाव यूपीपीएल दलाव जगदान जादों। नंगौ बे समाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव यूपीपीएल दलाव गोबां सुबुंफोरखौ जगदान जाबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना प्राइमारि यूपीपीएलनि बानजायनायाव खुमगुरि गामिनि आदिवासी हारिनि सुबुंफोरा गामि गंसेयैनो गासैबो यूपीपीएल दलाव जगदान जादों। थारैनो रोजा रोजा सुबुंफोरनि यूपीपीएल दलाव जगदान जाबाय थानाया रोखा फोरमान होदों दि फैगौ बिसायख'थियाव जथाय दोलो एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीया 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव देरहासार जागोन होनना प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बे गामियाव लामा दालां अरुणोदय हानि फाट्टा लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनो बायदिसिना आसनि होदों। बेनिखायनो बे गामिनि रायजो राजाफोरा बिटिआर सरकारखौ मोजां मोनदों। 17 बोसोराव बीपीएफ हानजाया बे गामियाव जेबो होबोआखैमोन। दिनै बिटिआर सरकारा लामा दालां अरुणोदय हानि फाट्टा लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुप बायदिसिना आसनि होदों। बेनिखायनो बे गामिनि सुबुंफोरा गामि गंसेनो यूपीपीएल दलाव जगदान जादों। खुमगुरि गामिनि बे यूपीपीएलआव जगदान जानाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो एमएलए जिरन बसुमतारीया। बेजों लोगोसेनो गसाइगाव जिल्ला आइजो गांखंनि आफादगिरि भानु नार्जारी, सराइबिल ब्लकनि आफादगिरि रदि बसुमतारी आरो रायमना प्राइमारिनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे रायमना बीसीडीसीनि आफादगिरि एन्टनियास बसुमतारी मोनहा। बेयो यूपीपीएल दोलोनि थाखाय मोनसे गाहाम खौरां जों बुंनांगोन। बे खुमगुरि गामियाव जोङो पकेट मिटिं खालामनायजों लोगोसे दिनै बे गामियाव थानाय जेसेबां आदिवासी ग्रुपनि उराव मानसिफोर दङमोन बाव जेसेबां उराव मानसिफोर दङमोन बिथांमोना गामि हलैनो जोंनि यूपीपीएल दलाव जगदान जाबाय। आरो जगदान जानायनि एकमात्र कारनानो जाहैबाय जिहेतुके बे सरकारा बे सेन्ट्रेल स्टेट आरो जोंनि बे बिटिआर सरकारा मानसिफोरनो गोबां आसनिफोर बाव होनाय जादों। आसनिजों होनायजों लोगोसेयै जोङो जे समावहाय बेहाय असान्ति परिबेस मोनसे दङमोन दिनै सान्तिनि मोनसे परिबेसा फैबाय। दा बिनिखाय बे सान्तिनि परिबेसाव बयबो खौसेयै खामानि मावनानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौ, बिदा फंबायनि जे अनलायनाय भाब बेखौ जोङो लाखिबाय थानांगौ बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना फैदों। बिथांमोना इस्सायैनो फैदों आरो बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जाहाथे आरोबाव सान्ति आरो गोजोन आरो जौगानाया बे ओनसोलाव जायो। बे बिथिङै नोजोर बोनानै बिथांमोना जोंनि दलावहाय जगदान जाफैदों। जोंनि यूपीपीएल दोलोनि केन्डिडेट एबा एनडिएजों सापर्ट खालामजानाय मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय जे जोंनि लकसभानि बिसायख'थि बे जिहेतुके 7 तारिख मेयावनो भटदान जागोन। ओइदिनखालि जोङो मिजिंथिनो हायो एबा रायजो राजाफोरनि जेरैबायदि जोंखौहाय हेफाजाब होनाय जों दलावहाय जगदान खालामनाय बेफोर गासिखौबो नायोब्ला जोङो 70% भट लानानै जोङो एबार 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तियाव जों देरहागोन। आरो जोंनि खाथियाव सोरबा बबेबा दोलो प्रतिद्वन्दिता दं होननानै जों साना। मानोना जों जुदि मोनसे दोलोआनो 70% लायोबा एनादार 30%खौ गुबुन गुबुन दलफ्रासो बेखौ राननानै लानांगोन। गतिके जोंनि खाथियाव कोनो मोनसे बेबादि जोंजोंहाय प्रतिद्वन्दिता खालामनो हानाय कोनो मोनसे दल गैया दिनैनि तारिखाव। गुबुन गुबुन दोलोआबो बेवहाय प्रतिद्वन्दिता खालामदों आरो खालामगोन। बेयो गणतन्त्र हादोर। नाथाय जोङो बे मोनसे खोथाखौनो होनगोन जिहेतुके गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्रा देरहाखाया। बेनिखायनो रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, देरहाखायै बिजाथिफोरजों थाफानानै एबा देरहाखायै बिजाथिनो गावनि मुल्यबान भटखौ होस्लायस्लाय जाय जोङो एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनोनो भट हो आरो जोङो फै खौसेयैनो सान्ति गोजोन आरो जौगानायनि खामानि मावनि। अब्ला जोङो ओनसोलखौ आरो साबसिनै जोङो खालायसिननो हागोन। बेनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाय। মানে যোগদান কৰা এইটো হৈছে কি আগতে আমি কিবা বিপিএফ থাকিছিলোঁ তেতিয়া ইহঁতৰ মানে উন্নতি আমি আমালোকৰ মানে সিহঁতে কৰিব পৰা নাই। তাৰ কাৰণে আমি UPPLত যোগদান কৰিছোঁ আৰু UPPLত আমি আশা কৰোঁ কি আমালোকক ভালদৰে সিহঁতে মানে চাব আৰু আমালোকক
মানে উন্নতিৰ পথত মানে আগুৱাই লৈ যাব বুলি আমি আশা কৰিছোঁ UPPLত আমি যোগদান হৈছোঁ মানে এইটোকেই আমালোকক শান্তি ৰাখিব পাৰে আমালোকে UPPL যোগদান কৰা হৈছে এতিয়া আমালোকে মানে সা সুবিধাৰ কাৰণে এতিয়া সা সুবিধাৰ আমাৰ ৰাস্তা আৰু অৰুণোদয় আৰু নানান প্ৰকাৰ আমাৰ সুবিধা পাই আছে এইবিলাক কাৰণে আমালোকে UPPL যোগদান কৰা হৈছে যাতে আমালোকে শান্তিত মানে থাকিব পাৰে UPPL আমাক এতিয়া অৰুণোদয় দিছে আৰু মাটি পট্টা দিছে সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ এতিয়া আঁচনি পাই আছে এইটোৰ কাৰণে আমালোকে UPPL যোগদান কৰা হৈছে मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन